दंना निजिरा? मोजाङैनो दं। नोंस्रालाय? औ आगै। बिलिना एग्जाम जागासिनो ना? औ जागासिनो। दे लोंदो बिदिब्ला। जागोन दे। साहाया लोंदो दे। बोसोन थां नोंसोर रुमाव निजिराजों रायज्लायहैदो थां। जागोन बाजै। थां। थौ। निजिरा मा खालामदों? जेबो खालामाखै। फै जिरायफै। निजिरा हा? बे आंनि उन्दै समनि लोगो नोजोर। बेखौ मानो सिनाया जानो? आं बेखौ मोजाङैनो सिनायखायो। एक्सकिउज मी। अन्नानै बे बाराव नों आंखौ आरोबाव बिपदआव दा खोख्लैबावसै। आं नोंखौ खुलुमो। लिसन निजिरा। प्लिज। बिदिब्ला नोंथां समाबो बारा गोबाव नेबाय थाया। एंगेजमेन्टखौ खालामग्रोसै नामा? ना मा बुङो बिमा? जायो। एसेबां हाखु दाखु नोंथां? साननैसो नेबावबा हामगौमोन नामा? नोंथाङा जेबो जिंगासि दाङा। नोंथांनि हालोदखौ आं मिथिगौ। बेनिखायनो एंगेजमेन्टनि खरसाखौ जोंनो खालामसै। ना मा बुङो बिमा? औ बिदियानो जाथोंसै। सरि हा? निजिरा? अ। नोजोर? जाबाय नोंथां फिसा रायलायनाया? थांसै नामा? थांसै। दे। आदसा बिदिब्ला नोंथां एंगेजमेन्टखौ जुनावनो खालामसै नामा? दे बिदिब्ला नोंथांमोननि साननाय बादियानो जाथोंसै। आदसा दे। आदसा नोंथां बिदिब्ला जों थांनोसैबो। दे। दे। थाथ'लायदो। निजिरा थादो दे। दे आब'। नों बेबायदि हारसिङै दुखु खालामबाय थाना मा जानो? नों गासिबो बाथ्राफोरखौ बोसोननो फोरमायजोबदो। आं मा गोसोजों बोसोननो फोरमायबावनो? बिसोरदि सासेया गुबुन सासेजों मोजां मोनलायखायो आरो निजेराबो आंखौ गनायखानाय नङा। थेवबो नोजोर, नों गासिबो बाथ्राखौ बोसोननो खोन्थायोब्ला माबा मोनसे जानो हागौ। प्लिज यार। नों खोन्थानो हायाब्ला जों दानो गासैबो बाथ्राखौ बोसोननो खोन्थानोसै। नाङा नोंसोर बिदि दा खालाम। आं आरो निजेरानि नोजोराव गोग्लैसोबावनो लुगैला। अब्ला नोंनि बेबायदि दुखु जाबाय थानायखौ जों मा गोसोयै सहायनानै थाबाय थानांगौ जाखो? नोंसोरदि आंनि थाखाय एसेबां साननाय दं। आइ एम भेरि लाकि यार। नोंसोर बिदि फ्रेन्ड थानाय थाखाय थेंक इउ। नोजोर जाद' मा जाखो? नोजोर बिदि जाया लोङा थानानै मारै जानो आगै? नोंनि देहाया मा जानांगौ? बाजै आं जेबो जानो लोंनो गोसो गैया। बिदि दुखु खालामबाय थानानै मा जानो? जुदि नों बुङोब्ला दाबो आं बोसोननो गासिबो बाथ्राखौ बुंनानै होनोसै। नाङा बाजै, बेफोरनि सोमोन्दै नों आरो बोसोननो दा मिथिहोसै। नों बिदि गोसोखौ सानबेसे बुरखायनानै दोनबाय थानो हानो आगै? नोंखि निजिराखौ बावनो हागोन? नाजागोन बाजै। आंनि जिउआव जि सोरबा निजिरा दंमोन बेखौ अराय समनि थाखाय बावनो नाजागोन। नोजोर, बेफोर मा? नोंहा मा जादों? जेबो जायाखै आफा। नोजोर, सैथो बाथ्राखौनो बुं।
सानाखै आफा। बिदिब्ला आं बसुमतारिनो गासिबो खोथाखौ फोरमायहैजोबनि। नाङा आफा, दुखु मोनगोन। गावखौ खुसि लाखिनो लुबैनानै गुबुनखौ दुखु होनो सानाखै। बा नोंनि गोसोआ एसेबां गुवार। I am very proud of my son.